जाहैबाय जेरै थांनाय सरकाराव जेरै जोङो थगायजादोंमोन, बे बाराव जुदि थगायजाया होननानैसो जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो मानगोनां जोंनि EM Rabiram Narzary सारखौ आं खावलायहरनो नागिरदों जेन बिथांमोनखौ आङो गिबियावनो धन्यबाद होग्रोयो, खारन थांनाय 25 थारिखनिफ्राय 29 थारिखसिम आसामाव मोनसे एसेम्ब्लि जादोंमोन। बे एसेम्ब्लियाव मानगोनां हाग्रामा महिलारि नाजानायाव आरो मानगोनां जोंनि रबिराम नार्जारि नाजानायाव सेपारेटलि जोंनि बिटिसिनि जिथु भेन्सार स्कुल्सखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आलादायै सेपारेटलि खालामनानै मोनसे आयेन निति खालामनो थाखाय सुबिदा हरदों फर स्पेसियेल बिटिसिनि थाखाय। दा जोङो बुंनो गोनां बाथ्रा, दिनैहाय मा थारिख थांखो? 17 थारिख थांबाय। थांनाय जिथु 28 आरो 29 नभेम्बराव जिथु डिसकासन जादोंमोन एसेम्ब्लियाव, दिनैहाय अति हेग्रे बिथांमोना माखासे नियम निति बा रुल्सफोरखौ दिनैहाय नटिफिकेसन होनानै आउट खालामनायनि होनांगौनि गोनांथि दंमोन आरो दिनै लेट जानायखौ नुनो मोनदों। जोङो बिथां रबिराम सारा बा जों सारखौ लोगो हमबाय बुधबार। दा बिथाङा होनदों, जों लोगो हमहैबा टिचार एस'सियेसननि थ्रुयै जों थांदों आरो दा बिथाङा होनदों जोंनि भेन्सारनि जिथु स्कुल्सनि माखासे जेंना जांगोना बेखौ आं फोजोबस्रांगोन थाबैनो होननाय बाथ्रा ओंखारदों आरो बिथांनि खुगानिफ्राय। नाथाय समाव जोंनि जिथु खोथा बाथ्रा बिथाङा नेगेटिभ खालामहरो। मानो होनबा माबायदि बिथाङा आङो बे बिबानखौ लानो बायो समाव, नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै। सारा जिथु दायथ' लाबाय, जोंनि जिथु जेंनायानो जा जोंनि भेन्सार स्कुलनि सोमोन्दै बिथाङा मिथिखागौ। अननानै बिथाङा सल्भ खालामना होनांगोन आरो अति हेग्रे नटिफिकेसनखौ दिरुनना होनांगोन। दा बेखौनो जों खावलायदों। थांनाय जोङो नभेम्बर 24 थारिखआव जोङो टिचार एस'सियेसननिफ्राय बिथां मिनिस्टार रनज पेगु सारखौ जों लोगो हमहैदोंमोन। जोङो राउन्ड टेबोलाव जिरायदों रनज पेगु सारजों। बिथाङा होनदों, बै समाव सिगांनि सरकारा जेरै भुल खालामदों, माबायदि भुल खालामदों होनोब्ला दसखन कलेजखौ जेरैबायदि प्रभिन्सियेलाइज खालामदोंमोन, दा नोंसिनि बा जोंनि फरायसालिखौबो बेबायदिनो लानो हानांगौमोन होननानै बिथां रनज पेगु सारा होनदों। दा ओंखायनो होनदों जोङो, दा जोङो माखासे समाव जोङो साहित्य सभा आबसुनाव जों खबर लाहरदों, मारै रायलायनायमोन गोदोलाय? बिदिथ' नङा, सिगाङाव जों खावलायदोंमोन प्रभिन्सियेलाइज खालामनो, मोनसे बिटिसिनि थाखाय जोङो काउन्सिलिं खालामनानै होदो अननानै होननानै खावलायहरदोंमोन जाहैदों। साहित्य सभा रनज पेगुआ थगायनाय बायदि खालामदों, खारन बाजेट गैया, फैसा गैया होनो। होमब्लाबो जोंनि मानगोनां बर'नि लिडारफोर साहित्य सभानि नीलकान्त गयारि सोरमोन आरो प्रमद बर', दिपेन बर' सारमोना रिकुवेस्ट खालामदोंमोन, जिथु फैसा गैयाब्ला प्रपजेल हरदो भारत गभर्नमेन्टनो, जोङो रायलायहैनोसै होननानै। नाथाय बेखौ गनायनो लायाखै बिथां रनज पेगु सारा। गथिखे जोङो दा बेखौनो खावलायदों, जिथु एसेम्ब्लियाव जिथु पास खालामबायब्ला बे एक्सट्रा जिथु बिटिसिनि थाखाय एक्सट्रा जिथु आइनिटि खालामनो हायोब्ला बा प्रभिन्सियेलाइज खालामनो हायोब्ला गथिखे थाबैनो खालामदो। खारन जोङो बिअ डिअ डाइरेक्टरजों खबर लाबाय, जिथु गंसे स्कुलखौ आइनिटि दिरुननानै जिथु प्रभिन्सियेलाइज खालामनांगौबा 2 मासनिफ्राय 3 माससिमाव लायो, माखासे गोबां भेरिफिकेसन खालामनांगौ दं होननानै। दा गथिखे दिनैहाय जिथु एमएलए जिथु इलेकसना जिथु फैयोब्ला बिनि सिगां फट' फटा नांगोन। ओंखायनो जों खावलायदों रबिराम सार आरो हाग्रामा सारखौ, गथिखे थाबैनो जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबांखि प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ दङ, भेन्सार स्कुल दङ, एलपि टु कलेज हमना ला, बेखौ थाबैनो सल्भ खालामना होनो थाखाय जों खावलायहरदों। दा बेखौनो जों बुंदों, जोंनि फरायसालिया मेम'रेन्डाम हिसाबै जोङो गथायनाय जादों। माबोरै होनोबा 2006नि सिगां एस्टाब्लिस खालामनांगौ, बे जिबनाव जानो हाया। बिटिआर एकर्डआ 2020नि 27 थारिखआव मोनदों जानुवारिनियाव, होमब्ला बिनि सिगां जेसेबांखि एस्टाब्लिस दङ बे जाफुंनांगोन। आरो दा जोंहा कारेन्ट दाइस दङ, डेट अफ जयनिं थायो जोंहा फोरोंगिरिफ्रा। बे डेट अफ जयनिंआ जाहैबाय कारेन्ट दाइस, जेसेबांखि नोङो 24, 25, 26 सिमाव जेसेबांखि जोंनि फोरोंगिरि नाम थाया मानो लाजोबनांगौ जों खावलायदों। दा बेनो जोंनि जिथु फरायसालिनि जिथु हानि खेथ्रआव जोंना एनसि भिलेज दङ आरो फरेस्ट भिलेज दङ, प्लास जोंना बाहाय जिथु जोंना टाउन ओनसोलाव खास दङ, खास लेन्ड। बे स्पेसियेलि आं बुंदों, जोंनि टाउन ओनसोलाव हाया एभेलेबेल गैया, बाहाय आधा बिगाबो थानो हागौ, एक बिगानि खम आरोखि। बेखौबो एक्सेप्ट खालामनांगौ। हानि खेथ्रआव जिथु भुल खालामनो मोना आरो सारमोनखौ जों खावलायदों, जिथु नैबे नियम निथि ओंखारोब्ला बेखौनो आं खावलायहोदों। आरोबाव जोंहा गोबां बुंबावनांगौ दङ। जोंनि फरायसालिफ्रा स्टुडेन्ट खम बिबां जाबाय। स्टुडेन्टआ एटलिस्ट जोंनि एलपि सेक्सनाव 10 जन आरो एमइ सेक्सनाव 15 जन। बेखौ जेरैखि जाया एक्सेप्ट खालामनांगोन सारमोना। आं बेखौ खावलायदों रबिराम सारखौ। दा बिदिनो जोंनि जिथु साननाय, जोंनि हनाय जाफुङो, कनसिडारेसन हिसाबै बिथाङा खालामनांगोन। आरो माद्रासा स्कुल दङ जोंहा एमइ सेक्सनाव दं, जोंना बाहाय बिदों। 6+2 मेमरेन्डाम हिसाबै बाय माद्रासा दङ, एलटि टिचार दङ, बेखौ कनसिडार होनांगोन सारा। खिन्थु माने सिगाङाव जिथु साथामल' मोनदोंमोन, बिदि जानो नाङा। जेरै जोङो दा 6+1, 6+2बो दङ, दा गतिके माद्रासाखौबो सोसननांगौ। एमइ माद्रासा दं, नङा होमबा? दा बिदिनो जों खावलायदों सारमोनखौ, जाहाथे थांनाय जिथु टिउटर हिसाबै जादोंमोन, बिनिफ्राय जोङो साबसिन आयेनखौ बातिल खालामनांगोन। रबिराम सारा गतिके गावनो मिथिखागौ। जोंनि खावलायनायखौ खालामनायखौ जिथु गनायो आरो अथिग्रा नैबे मासावनो, डिसेम्बरनि बेलायावनो, डिसेम्बरनि मासावनो जोंनो माखासे नियम निति, आयेन, रुल्सफोरखौ दिन्थिना होनांगोन। आरो दा जिथु गनायथाराबा सारमोना जों जानुवारि 1 निफ्राय धरनाखौ लानाय जागोन होननानै जों नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। आरो बेखिनि। बेसेबां?